जोंनिया नालि फंबाया सफैबाय नै लामायावनो बिराद गेस्टिकसो जाहोजोबसै आच्छा गेस्टिक आच्छा ओरैल' जाबोखायो ओमफ्राय बबेनिफ्राय बोरै बेवहाय सफैनाय जाखो फंबाया औ आं दिब्लायावसो एन्जर सावनानै जागासिनोमोन आच्छा ओमफ्राय आदा अफ्रिखौ गोसोखांबायना आङो लेंहरखादोंमोन नालाय दाख्लि आच्छा ओमफ्राय डाइरेक्ट आदा अफ्रिखौ होलांसै होननानै न'आव जुथा गानबाय गस्ला गानबाय डाइरेक्ट बिसमुरिजों बारस'बोनानै डाइरेक्ट बिसिम सफैनायानो आरोना बेसिम सफैनाय जाबाय ओमफ्राय मोनामनो खबाइफ्रा बोरैबा बासि मोनामनायसो मोनदों आङो मा गाज्रि दं होनना मिथिखागौ नालाय आङो आच्छा बेसेबांसिम सादों नोङो फंबाय 160 होबोखादों 160 होबोखादों आच्छा दे उनजोंबो खिफियो नायनायनि र' जाना जाया उनजोंबो खिफियो सिगांजोंबो खिफियो सोरगिदिं खिफियो नों अबाजे गन्थं नाफा फुलगानाय आंनि जादोना सना नों आंनि जादोना खाथियाव थायोब्ला सेराव थायोब्ला गुंखि मोनामलायथारनाय अबाजे नों आंनि जादोना फंबाय नोंनि हाबायाव नोगोद मोसाबोदों जों आदा मेहेर आं ओमफ्राय नायजोल आच्छा ओमफ्राय बिराद मोसाबोदों आरो ओमफ्राय सोरनिफ्राय देरसिन होनदोंमोनलाय एसे बावलानो देरसिन माने एसे बावबानो जोंनि बे आयं हाग्रामा सारा बिनिजों समान जानोसैमोन आरो हाबाया आच्छा माने एसे बारायबावबानो हाग्रामा सारनि समान जासिगौमोन आरोना माने आयौ सेखौ नायनो सेखौ दोनो जाखादां मानसिफ्राबोथ' नों रिजार्भेसन दाननाय बायदि ट्रेनाव दाना होनबा रिजार्भेसन बेबायदि जायाखै दालाय आदानाबा मबाइलबा मा दामि मबाइल बेलाय माथो मानसिफोरनि महरखौ बोरैबा खहे खथे नुहरजोबो मानसिनि महर गुबैखौनो लाजोबो माथो केमेरायाहाय माने ओरैबायदि मोजां मोनदों जोंनि माने नैबे निसिमा चिरां डिस्ट्रिक्ट निसिमा गोग्लैयो नामा निसिमा बे चिरां निसिमा ओमफ्राय दा बेवहाय बे जोंनि एसे गोथौ गामि ओरैबायदि गोग्लैसोनाय मोनसे गामि जंगलिया गामि माने ओमफ्राय बेयावबो नों फैनो गोजोनो नामा फंबाय गोजोनो आं माने बिदि जंगलियाखौ नागिरनानै फैखायो आच्छा मानो होनबा बिदियाव बिराद बायदिसिना मोनजालाबायोना हाग्रानि सेसारि एन्जर मोनजायोना बेखौसो साननानै फैखायो आङो ओमफ्राय सबसे बेदरा बबे बेदरा गोथावसिन फेभरेटआ आंनिया सेसायानो सेसा जै जाबाय बोलोआ दा नायनोहासै देन्जार जाखायो ओमफ्राय फंबाया गांजेमाखौ हमनो बिराद मोजां मोनो नामा गांजेमा हमनायाव गोदोनिफ्रायनो एक्सपार्टखा माने उन्दैनिफ्रायनो गामियाव देरबोखानाय नालाय आङो माने बिदिनो जानायनिफ्राय लानानै मावनायसिमखौ फाक्का फाटाफाट रोंखाजोबो आरो गामिनिफ्रायनो देरबोखानाय नालाय ओमफ्राय फंबाया माने बेबायदि जेनेबा जोंनि इउटुब फाग्लाफ्राथ' बिराद माखासे कमेडि टाइपफोर दङ नालाय ओमफ्राय बेवहाय माखासे जेन'बा जोंखौनो आंखौनो होनना लाबाय नोंनाव जे आं मोनसे कुइसन बा इन्टारभिउ लागासिनो दङ नोङो बे समावहाय इन्टारभिउ रिप्लाइ होनो एसे बानायफोर देहाफ्राव मोनो ना मोना आंथ' बिदि जेबो बानाय मोना मोननायालाय गोदोनिफ्रायनो सर' दंखायो जायनो इन्टारभिउ लाबोयो साब बुंना हरजोबखायो सिगाङावथ' बिराद इन्टारभिउ मोनखाबावबायसो नोंना बेहायबो साब बुंना हरखादां बयनावबो इन्टारभिउखौ ब्रा बुंना हरखायो आरो आङो आच्छा ओमफ्राय फंबाया जे मोनसे मेथाइ खनो माने बे मेथाइखौ खोनायोब्ला जोङो दाबो माने मिनियालासे थानो हाया बे मेथाइखौ एसे खननानै होनो हागोन नामा हागोन मानो हाया जानो उनजोंबो खिफियो सिगांजोंबो खिफियो नोंनि फना बेटारिल' जाबाय माने बे बेटारिल' जानायखौ केमेरायाव देखायफानांसिगौ आरो रेकर्डिं खालामनानै माने आं गान खननायजों मिलायसिगौमोन आरो अब्ला खेबसे मोजाङै खनना होबावदो आच्छा उनजोंबो खिफियो सिगांजोंबो खिफियो सना नों आंनि जादोना खाथियाव थायोब्ला सेराव थायोब्ला नालि मोनामलायथारनाय नोंनि खहाया बालन्दा मोनामो बेनो आरोना रायजोफोर जोबोद आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलनिफ्राय रोजा आथिं बिजौनिफ्राय खर' थिखिनिसिम आथिं थारखानिफ्राय थिखिनिसिम आसुगुरनि मैला लाफानानैहाय गोजोननायखौ जासिहरबाय जा मिनिया ब्र'नि इउटुब मेम्बार्सफोरनिसिम आरो
आरो चेनेला ब्रना बेसेबां के थांखो होनदों साबसक्राइबाराहाय आंना चेनेला दाबो बारा गोबां गैया एसेल'थार फिसानो औ जायखिया थाबैनो 50K खालामना होबानो जाबाय जोंहा मिनिया ब्रनि इउटुब चेनेलखौहाय एन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्रा एन्टारटेनमेन्टनि जानानै कमेन्टसफोर खालामबानो जाबाय गोसो गोथारै बर'जों बर' माने बर'जों बर' दाबायदियाव 50K खालामनानै होयोब्ला माने आङो बिराद मोजां मोनसे मोसानानै देखायगोन आरो देखायबावगोन आरो माने फैलानिफ्राय गाज्रिसिन फैलानिफ्राय गाज्रिसिन माने फैलाया जोंहा नै आदा जायो नालाय माने जों खेलायबाय थाखायो आरो आस्सा माने ओरैनो आं सोमोन्दोआवथ' आदा होनो आरो ओजों सोमोन्दोआव आंहा बिमायसो जायो आस्सा ओमफ्राय जेनेबा जोंना जोंनिया बे कमेडियान खैला सारा बोरैबाफोर भिडिअखौ नुफ्रांहैबा रागा जोंनायथ' रागाथ' जोंहा जोंनाया गाज्रिसो मोननो हागौ दां गाज्रिसो मोननो हागौ बियो रागा जोंना रागा जोङाबाबो गाज्रि मोननाबानो जाबाय जाफैदोलाय बाबुसो होनबावगोन बियो औ बेबायदि आरो आस्सा गोबां खोथा मिथिहोनायनि थाखाय मिनिग्लांहोनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय समफ्ल सिंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ बेखिनियानो ना रायजोफोर खुलुमबाय थेंक इउ ओमफ्राय नानिनेबो चेनेल दंखायो मा होनोमोनलाय एनिथिं मनिस वर्ल्ड औ गोलावद्रायथारना एसे गोलाव जादों माने मनिस वर्ल्डखौल' लालाबो जाबायमोन नोङो दा दिनै ख्रिस्टमास जानायलाय जों नानि मोनावहाय फैदों ओमफ्राय दा आं जायाखिसै एसे उदैया थोन मोननानै सासे लोगोनाव जाबोनानै फैफिनदो सम लानानै सम लानानै फैफिननोसै दिनैहायथ' फुरा लोगो मोनलायबाय बिदिनो बिराद बुरजा माने इउटुबार्स गोजानाव बिराद गिदिर इउटुबार्सफोर दङ माखासेया उन्दुबाय गादसेन इउटुब फाग्ला गोजा आरो गादसेन जोंनि चिरांनि बाक्सानि ओमफ्राय क'क्राझारनि इउटुब फाग्लाफोर दायो दङ आरो बेवहाय बे आदानिखौथ' मिथिखायो चेनेलखौहाय मिनिया बर' बयबो मिथिखायो खोन्थानांलाया बिदिनो बयबो सापर्ट खालामलायबाय था गावजों गाव ना जेरै दस्रा हारिफ्राबो मालाय बिराद सापर्ट खालामलायो ना जोंबो गावजों गाव सापर्ट खालामलायबासो डेभेलप जालांनो हागोन ना गोसोखौ आरो माइन्डखौ ब्रड खालामनांगौ जोंनि मानसिफ्राबो ओमफ्राय आंनिखौ महराखौनो एसे साबमाखाय बारा मानसिफ्रा एसे साफाख्रेट महरजोंथ' खुनु खोथा गैया आंनि मथे महरजों खुनु खोथा गैया जाय मानसिया एन्टारटेनमेन्ट खालामनो हायो मानसिखौ मिनिहोनो हायो मानसिखौहाय माने दुखुनि समावबो माने मिनिहोनो हानाया बे बयनावबो केपासिटि गैया सोरनावबासो बेफोरो मोनसे टेलेन्टसो आरोखि ना थ' बेखौ जोङो इउटुबनि गेजेरजों जों श' खालामनानै जों मानसिफोरखौहाय एन्टारटेनमेन्ट खालामनो हायो आरोखि स' आदामोननि चेनेलखौ नोंथांमोना साबसक्राइब खालाम आंथ' आदामोनखौ फल' खालामो आंहाथ' दासो फिसासो चेनेलाबो आइ हप स' नोंथांमोना सापर्ट खालामलांबाय थागोन आंनि जेसेबांनाखि फेमिलि नोंथांमोन जे एसे फल' खालामलायदो दा गावनो फोरमायनानै होखाबाय चेनेलखौ आंथ' बारे गय जाब्रेनायखाय बारा सालायफ्राबो गिदिङा नालाय माबोरै होनोमोनलाय एनिथिं मनिस वर्ल्ड दा बे चेनेलखौहाय नोंथांमोना थांनानै एसे साबसक्राइब खालामना होदो आरो गावजों गाव गोजोननाय थाबाय आंनि थाखाय एसेखिनि लाइनखौ बुंनो हानायनि थाखाय आरो बेजों लोगोसे आंनि एसके बड' ब्लगनि फल'वार्सफ्राबो नैबे सिस्टारनि माबायाव थांनानैहाय लिंकआव थांनानै साबसक्राइब खालामनानै हैनो हागोन जाहाथे बे सिस्टाराबो थाबैनो एसे ग्र' जायो रायजो राजानि अनसायनाय मोनो आरो खावलायनाय थाबाय आरोखि जोबोद गोजोननाय थाबाय आदा नोंसोरखौहाय जों एखे गामिनिनो होनजायो माने खाथियानो आरोखि ना आदामनि गामिखौ जरा होनो ओमफ्राय जोंनिखौ खैला मैलाखौनो होनो आरो एकदम खाथिल' आरोखि ओमफ्राय जों एखे जायगानिनो इउटुबार्सफोर स' लोगो मोनलायोबा माने बिराद मोजां मोनो आरो स' आदायाबो आंनि थाखाय बेसेखिनि लाइन खावलायना होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आदा आदानि सिगाङाव आदानि गाहाम नायखायो गोजोननाय थाबाय